माखासे अजद दैखांदों जे बिटिसिखौ फानबाय आरो कन्ट्रेक्टरफोरखौ बासायनांगौनि थाखाय बिपिएफआव भट होनांगौ बेफोरखौ लानानै मा बुङो? नंगौ आङो मैयाहाय नुदों जे दतमायाव बिथांमोननि मोनसे मेल दङमोन बिपिएफनि बेवहाय बुंदों जे जों दा जिथु बिटिआर सरकार बा इउपिपिएल मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय जिथु सरकार बे सरकारा दिनै बिटिसिखौ फानबाय होननानै बुंदों। दा बे बेलायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे बिथां मानगोनां कासनाम बसुमतारी जे बिटिसिखौ फानबाय होननाय माने मा बुंनाय जाखो? बिथांमोन फंनैसो खोथा बुंदों जे बिटिसिखौ बासायनांगौ, थिकादारफोरखौ बासायनांगौ, हाग्रामा महिलारिखौ बासायनांगौ। हाग्रामा महिलाराथ' बिटिसि जानो हाया। हाग्रामा महिलारिया सुक्ति खालामनानै बिटिसिखौ सुक्ति खालामना लाबोदोंमोन। बे बेलायै बिथांमोना सरकारबो गठन खालामनानै बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायबोदोंमोन बिपिएफ दल हिसाबै। दा बिथांमोननि सरकार गैयै समाव बिटिसिआथ' जेरै दङ बिदिनो दङ। दिनै बिटिसिनिफ्राय थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर सुक्ति जालांबाय। बे सुक्तियाव दिनै एनडिबिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो एबसुजों लानानै दिनै एनडिए सरकार बा भारत सरकारजों सुक्ति जानायनि उनाव दिनै जोङो सान्थि गोरोबथाखौ मोननो हाबाय। सान्थि गोरोबथाजों लोगोसे जों दिनै बिटिसिखौ बिटिआरसिम आपग्रेड खालामनो हाबाय। दिनै मोनब्रै 40टा समष्टि दङमोन जोंनि बिटिसिआव। 40टा समष्टिनिफ्राय दिनै 60टा समष्टि जानो हाबाय। बे 60टा समष्टि जानाय लोगो लोगो जों सानजा फारसे जों गावनि जिथु जोंनि बिटिसिनि जिखिनि सिमा दंमोन बे सिमाखौफोरखौ जों बारायलांनो हाबाय। लोगोसेयैनो जोङो दा दिनै जिखिनि खामानि मावदोंमोन बिथांमोना 17 बोसोराव बे हिसाबै बुंनो थाङोब्ला जों 3 बोसोराव बेनिख्रुइ बांसिन स्पिडआव जों खामानि मावगासिनो दङ। दिनै जोङो न' बां पिएमजिवाइ न'नि खेथ्रआवनो बुं बा मानसिफोरनो हा पाट्टा राननाय होनायनि बेलायावनो बुं बा जों गोबां आसनिफोर लानायनि बेलायावनो बुं जों दिनै थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदोंमोन बिथांमोना रायजो राजाफोरनि थाखाय जों बे बेलायाव जों बिनिख्रुइ बांसिन खामानि मावनो हादों होननानै आङो बिथांमोनखौ बुंनो सानो। दा बेखायनो आङो मानगोनां कास्टमखौ बुंनो सानो जे बा बर' रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जे बिपिएफनि खुन्थिया थंथाम जान्थिनि मोनसेनि खुन्थिया थंथाम जायो। बे जान्थि खुन्थिया थंथामनि गेजेराव चन्दन ब्रह्म दङमोन आरो बिनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दङमोन, मानगोनां खाम्फा बरगयारि सार दङमोन। बिथां खुन्थिया थंथामनि गेजेराव दाखालै बावैसो थंसे खुन्थिया चन्दन ब्रह्म बिथाङा फैनानै जोंनि इउपिपिएलआव जयेन जाफैबाय। दा बिथांमोननि गेजेराव सानैल'सो नेतृत्व दंबावो, बे जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि सार। दा बे हाग्रामा महिलारिजों आरो खाम्फा बरगयारिजों नोंथांमोना बयबो मिथिलायगौ जे दैजों थावजों जेरै गोरोबलाया बेबायदिनो थारमाने हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोननि गेजेराव थारमाने गोरोबलायनाय गैया। दा बे बेलायाव बुंनो थाङो जे माखौ नायनानै माखौ नुनानै कास्टम मुसाहारि बा बिक्रम दैमारिमोन बायदि बिथांमोना दिनै एकदमबारे गोहो गोरा लानानै बा माबा माबि बानसावलाबायनानै रायजो राजाफोरनि गेजेराव जे खोथाफोरखौ बुंलाबायदों जे जों ओरै थोरै खामानि मावगोन ओरै थोरै जे नोंथांमोननो सुबिदाफोरखौ होगोन होननानै बुंदों। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जेबो खामानिखौ जुदि रायजो राजाफोरखौ जुदि गोजोनग्लायनो हादियाब्ला, दिनै बर'नि फिसाफोरखौ जुदि सुख सान्ति होनो हादियाब्ला आर्मि पुलिसजों होसो होसो गावथार जायोमोन। जोङो जेरावबो ओंखारनो हायामोन। जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जा सान्ति गैयामोन, दा बे सान्तिखौ बिसोर लाबोनो हायाखिसै। जों सान्तिखौ लाबोनो हाबाय। दा बे सान्तिखौ लाबोनो हानायनि उनाव बिथांमोना बहा बर' रायजोखौ फाननाय नुखो, बहा बिटिसिखौ फाननाय नुखो? बे आङो फंसे खोथाखौ दिनै मानगोनां बर' रायजो राजाखौ खावलायनो लुगैयो। जोंहा फैगौ 26 थारिखआव दरं उदालगुरिनि एमपि बिजाथि मानगोनां दिलीप सयखियानि जों जिथु केन्डिडेट बिथांखौ जों बयबो बर' फिसाफ्रा बा इउपिपिएल बिजेपि एजिपि जों बयबो लोगो नांनानै भट होनानै ट्रेक्टरि सावगारि बा जोंनि दरं उदालगुरियाव ट्रेक्टरि सावगारि थानाय नङा। बेवहाय जों बिजेपिनि सावगारि थागोन। बे बिजेपिनि फुदुम फुलनि सावगारियाव फुदुम बिबारनि सावगारियाव बयबो भट होनानै जोङो बिथांखौ देरहासार होनो थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम गुरै खावलायनो हरनाय जाबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन।
फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।